लोगोफोर आं दिनै आंनि गासिबो आंनि इउटुब चेनेल बा फेसबुक पेजआव आं गासैबो बरायना लागायनाय जाबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दङ, आंबो नोंथांमोननि अननायाव मोजाङैनो दङ आरो लोगोफोर। आं नोंथांमोनजों दसे ससियेल मिडियायाव ओंखारना होननानै दसे नुजाफैलायबाय लोगोफोर। बयहाबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ', आंबो मोजाङैनो दङ। जायफोरा आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो बिसोर नायलांबानो जाबाय आरोना। ओमफ्राय जायहा नायनो बायो बेबायदिनो नायनोबा बांसिन नायलांबानो जाबाय जोबजासिम भिडिअ। आं बेयावनो आंनि हासबेन्डनि दारै आं फंनैसो खोथा बुंनो फैदों। जोंहाथ' गोबाव जाबाय नङा होमबा, 2 बोसोर 2.5 बोसोरानो जानोसै मिथिबायना। माने होनबा दा हासबेन्डआ बहुद दिननिफ्राय माने राहा गैया उफाय गैया जानानै दा, मानो होनबा बियो आंखौ उल्था माने 10 हाउसेसखौ लानानै केस जादों आरो आंबो बिनि अनेक बागै लानानै जुदि आंबो केसखौ होनो होनबा हायोमोन, नाथाय आं होआखै। आंहा अननाय दं हौवाखौ, बेनि थाखाय आं जेबो माबायाखै। आंनाव मा थाबोदों मा थाबाखै आंनि गासिबो जथ' दं, आंनि सोरजिनाय जिनिसफ्रा थाबोजोबदों मिथिबायना। अमा दाउबाबो आं गामियावहाय आदि होदों, फिसा फिसौ बिसोरो फिसाजोफोरखौ लानानै बिब'फोरखौ लानानै होनानै हमनानै लानानै थांजोबनाय। आरो आङो हा लादोंमोन, बेखौबो दा बिसोर गायनानै जायो। बोसोरावहाय 3 बिगामोन नालाय, ओमफ्राय 2 मन खरि बिसोर जायो दा। ओमफ्राय आरो आंहाथ' दखानबो लुनाय दंमोन ना, दखानबो दङ। आरो आंनि दखानाव 3 लाख 4 लाखनि माल दंमोन। दख'ना बिराद दामि दख'ना दंमोन। आं बिराद गोजान लाब्रा बर्डआव माबायाव न'आव दानाय लकेल लायनानै फानोमोन आरोना। ओमफ्राय माखासे माने मेचिनजों दानायबो दंमोन, बिराद बुरजा दंमोन आरोना। गस्लि दख'ना बुंनो थाङोबा 4 लाखसोनि खरसायानो दंमोन बे दखानाव। मानो होनबा आंहा गासिबो ड्रेसिं आयना थायना माबाजोबनाय, हानाय दानाय, आङो ग्रिल दखान बानायनायावबो बहुद खरसा जाखादों आंहा। खमैबो 40-60 हाजारसो आं खारखादों आंहा दखानावबो मिथिबायना। ओमफ्राय बेनि थाखाय जुदि आंबो बेनि एगेन्सै आंबो केसखौ होनो होनबा हाबावोमोन, मानो होनबा माखासे सम्पतिखौ नांगौनि दाराव आरोना। ओमफ्राय दिनै आं बेफोरखौ होआलासेनो गावखौ जास्ट आंजों मिलायगौबा मिटिं खालामबाबो माने मिलायनाय गैया नालाय, मिटिं खालामबाबो बिसोर बुनानै हरो, जेबो जायासै। 5 बार जादों बिसिनाव मिटिं खुंहैनाया। 5 बार जाबाबो मोजां समाधान खालामना हरनो हायैनि दारैसो गावसोरनो बुंग्रोदों आरो थां आयेन मथे खारोबा खार होननानै बुंदों आरो। ओमफ्राय जोंनाव बेबायदि आरो मिटिं गैया, मिटिं खुंनो मोना माया बेफोरबायदि। माने अनेक मानसिया बिसिनि गामिनिया अनेक खारो, दस्राजों थाङो लाफिनो, अनेक दस्राजों खारलाङो, दस्राजों लाफिनलायो। ओमफ्राय जेराव आंहा बेबायदि दायानो गैया, बेबायदि रेकर्डआनो गैया। आं दिनै जे खामानिखौ मावनांगौ मावो, जे डिउटि खालामनांगौ खालामो, जे उन्दैखौ गथ'खौ स्कुलाव दोनलाङो, दखान होयो। ओमफ्राय आं मा भुल मावखो जेनेबा देलाय। आङो उन्दैनि फरायनायाव प्रब्लेम मोनो, जोंना बिखुनजोआ जौ फाग्लि रायबाय थायो, असान्थि जायो। बेनि थाखायसो आरो आं न'खौबो गारखायाखै। आं उन्दैनि दारैसो नैबे सान्दाबारियाव थाफैदोंमोन नालाय, बेयाव थाफैनायावनो हौवाया जौ लोंनानै बिदिनो बायदिसिना बुंबाय थानायाव आं बुंदों, न'आव थाब्लाबो बिमानि जौ लोंनायखौ नायनो थोनांगौ, आरो बे दाबसेयाव फिसा फोरोंनो मोजां फोरोंनो होननानै थाफैबाय। दा फिसानि फोरोंनायखौ आबाद लानांगौ होननानै नोंनि लोंनानै बेबायदि लथं बथंखौसो आं आबाद लानांगौ, मालायनि न'आव लासिं सिं जायो, बेफोरबायदि दा लों होननानै आं बादा खालामनायानो आंना भुल जाबाय। आं दस्राजों खारदों ना दस्राजों माबा मोनसे सोमोन्दै लाखिदों नङा होमबा? बेफोरबायदि मानसिखौनो बिसिनि गामिनि मानसिया सोदांनो रोङाखै। दा आंखौ बिसोरो मेगन सानानै आंनि माखासे सय सम्पति, माखासे आंनि सोरजिनाय, आंनि बिजनेस मावनानै जानाय, बेखौ मेगन सानानै बिसिनि गामिनि मानसि कयेकजना आंनि हौवानोबो गोसोबाय आरो आंनि बिखुनजोनोबो एरसन एरब्र खालामनानै, बिब'फ्राबो सोरजिनो हाखायाखै नालाय, बिब'फ्राथ' गैखाया जेबो गैखाया आरोना बिब'फ्राबो। ओमफ्राय दा बिसोरो मेगन सानानै आंखौ बेबायदि खालामनायानोसै आरो। आङो एबसुनिबाबो बर' समाजनिबाबो आं लानानै थांदों, आं मिटिं खुंहैदों, बिसिनि आखला माबायदि थौनायफा होननानै। जास्ट बिसोरो जोंनि गामिनि रायजोनि मानसि पाब्लिक बायदि जानानै नायदों आरोना, नायफादों बिसोरबो। आङो लांफादों आदैमोनखौनो गासैखौबो आरोना, समाजनि मानसिखौबाबो आं लानानै थांदों। बिसोर पाब्लिकनि जानानै थांदोंमोन, नायदोंमोन, नुबोबाय दा खारलाबाय नांनाय मानाय। आंथ' आंनि फार्स्ट टाइमाव उन्दैखौ नाङा बुंबाय, उनाव नांगौ जाबाय। आं मारै होनो हानो, उन्दैखौनो अननायनि सिगाङावनो जेबो दिन्थिनो रोंखायाखै। अननायजोंल' मा जानो नङा होमबा? माखासे गुदिनिफ्रायनो रोदानिफ्रायनो मोजाङानो दिन्थिखायाखैब्ला
नोङो दासो नंखायखौनो ओरैनो जास्ट नांगौ होनबा जागोन नामा हो? अननायखौनो दिनै गुदिनिफ्रायनो रोदानिफ्राय अननायखौनो दिन्थिबोनो रोङाखैब्ला हो? जास्ट नंखायखौनो दा बारग'नो थाखाय उन्दैखौ सेख'बाय, जेराव आं गोरबोनिफ्राय आं दिनै इमान खस्थ'यै आं जोनोम होबाय आरो गथ'आ आहारखौनो गाराखै। बे गथ'खौ आं बोरै गारना ओंखारबोनो? जेनेबा सासे गथ'नि बिमा जानानै आंबो दिनै उन्दैखौ बेबायदि सोरनिबा आखाइयाव बेबायदि आं गारनानै फैनो हागौमोन नामा हो? दिनै बिब'फ्राबो गथ'नि बिमा गासिबो जाजोबनाय, बा हौवाबाबो बा गामिनिबाबो मा बाबामोन गासैबो आरोना, जायफोर नुहैदों बिसोर एसे बुजियो आरो बयहाबो उन्दैयानो जा गिदिरानो जा गथ'नि बिमा जाबाय जेला अननाय मायाया फैखायो नङा होमबा? मानो होनबा आंनि गोरबोनिफ्राय आंनि हौवाखौबो बोखाबायबा आरो आंनि फिसाखौबो आंनि बिखानिफ्राय गोजान खालामनो नाजायो, अब्ला आं मानसि नङा, आंहा मानसिनि गियान गैया, आंहा साननाय हनायनि माबा गैया, आंहा बिखा गैला नामा? आंखौ मानो बिदि खालामनो? आंनि हौवाखौबो आंनि बिखानिफ्राय गोजान खालामबाय आरो आंनि फिसाखौ आहार गारि गथ'खौबो आंनि बिखानिफ्राय गोजान खालामनो सानदोंमोन। सोर हागोन? सोर हागोन? आं दा गथ'आनो जाबाय, आं दा दस्राजों दान्दा लादों ना दस्राजों गोसथोलायदों ना दस्राजों उन्दुदोंमोन बेबायदि आंखौ खालामनो? नाथाय दा बुङो आं जुदि बिसिनि एगेन्स्ट जानानै जुदि आं मावनांगौबा ना, आं जुदि थैथां होननानै आं जुजिनांगौबा ना, ओरैबायदि जागोन ना, ओरैबायदि जागोन। आं दा अननाय दं, आंहा दा अननाय दं। आं बेनि थाखाय दा नै आंखौ मा खालामदों? बेसेबांबा दिन जाबाय, थाखा फैसा आखाइयाव गैया खोमा आरोना, बेसेबांबा दिन जाबाय। 10 हाउस मा दं? मा दं? 10 हाउसआव मा दं? 10 हाउसआ नों सोरजिदों, हौवाया सोरजिदों। मेलेम गैया बेनाव, मेलेम गैया। आंनि दा नै बेनाव मा मेलेम दं? बेनाव दिनै मेलेम दंनायमोनब्ला दिनै बिसिया इमानदि खस्थ' खालामो, इमान खस्थ' खालामो बिसिया, सोरांब्लानो दखान बिजनेस मावनाय, दखानखौबो आंनि मेलेम बाहायनानै आं लुदों। हौवाया आंखौ बुंबाय थादोंमोन लुयैनि सिगां, नायथारनां लुनो हायो ना हाया, लुनो हायो ना हाया। बिखुनजोनाव जोङो जास्ट आङो मिस्थ्रिनो 30,000 हरबावनांगौआव 10,000 बिदोंमोन, नाथाय बिखुनजोआ हराखै, बिखा बुयो बे, आंनाव गैयानो। आंनि दखान लुनायाव रावनिबो आथोना सारेनाबो थाखा गैया, आंनि बिखानि थैखौ दै खालामनानैसो आं लुदोंमोन दखानाबो। जुदि आं बेनि एगेन्सै आं मावोब्लाना गासिबो दा आङो बे 10 हाउसआबो मा जाहाथे जोंनि संसार जानायाव इजियै जों सोलिनो हालांथों होननानै आङो फिसानिबाबो आंनिबाबो बा फिसायनिबाबो हौवाया जेबो मावनो रोङा होननानै आं माखासे बुहुत माथा खिलिनानै मेलेम बाहायनानै आं 10 हाउसखौबो सोरजिनो गोनां जादोंमोन। दा नै बिनि प्रमानानै बे आंखौ केस होदों, दा 10 हाउस नांगौनो बेनो, दा 10 हाउस नांगौनो नै बेनो नाय प्रमाना नाय 10 हाउसआ सोर? 10 हाउसआ आंसो बायदों, आंनि बिखानि थैखौ दै खालामनानैसो बायदों। नोंनि न'आव जास्ट उन्दुनोल'सो मोनदों आं। माइ दैबाबोथ' आं फिसा गोरलैखौ लानानै दुब्लि बारियाव ओंखाम थफ्ला लानानै आङो सानफाथाला उन्दैखौ दुब्लि बारियाव फुथुनानै आं माइ हानो गोनां जादोंमोन। आं नोंसिनाव जास्ट उन्दुनोल' मोनदों आं। ओंखामबाबो आं खस्थ' खालामनानै जानो गोनां जादों। आं जानो गोसोखौ नायै बेदरै ओंख्रिबाबो आं बायखायो। जुदि आं एगेन्सै आं मावनांगौबाना, आं गेलेनांगौबाना, मिथिबायना? आं दासिमबो जेबोसो आं अननायनि दाराव आं दासिमबो अननानै दं। आं मेलायफिनबा हामसिगौ, गथ' फिसा सासे हौवासा दं, एसे अननाया फैबा हामसिगौ गावसिनि रागा जिमाय साननानै आं दा बिराद नर्मालाव दं, दा। जुदि आं एगेन्सै मावनांगौबाना होनखाबाय आं जुदि एगेन्सै मावनांगौबाना आंनि गोसोआ बोरबाय। आं इमान दिन लामा नायबोबाय आङो, नाथाय गैया। आंनि संसारा ओरैबायदि आंखौ मानसिफ्रा सानदों बिराद मोजाङै मोनजादों, नाथाय आं बेबायदि मोनजायाखै। गावनि बिखानि थैखौ दै खालामनानैसो आंबो मोनजादों बे न'आव।
आंबो मालायनि सायाव ओरैनो उन्दुनानै जिरायना मोनजायाखै सोरबा हौवानि सायाव सोरबा बिहाव बिखुनजोनि सायाव आं मोनजायाखै नंखाय बाखाय दा टेन हाउसआ सोर बायखो हाया सोर बायखो टट'आ सोर बायखो स्कुटिया सोर बायखो फाननानै जाजोब्बाय नोङो बैथाला रेन्दा आं बेबायदि रायफेरामोन हौवाखौ नाथाय आं दिनै रायनो गोनां जाबाय आं एन्ट्रक स्कुटि लादोंमोन बेखौबो फाननानै जाबाय नोङो बे नोंनि थाखामोन नोंनाव खर' गैया नों बायदोंमोन नों सोरजिदोंमोन नामा लाजियासै साला बुदबक संसाराव जाबाय साला मेलेम गैया नोंनाव नारेंखलाव बिदै गैला नोंनाव दा बावैनो नोङो हारसिंनो गावखौनो साननो हायाव सुइसाइड जाना थैनांसिगोन नोङो मिथिबायना गथ' फिसा दं मानो सानाखै लोमजादों ना साजादों मोनजादों ना मोनजायाखै फरायदों ना फरायाखै लिरदों ना लिराखै बबाव थाखो बबाव माखो मानो खबर गैया गावनि थैजों जोनोम होनाय गावनि थैजों जोनोम होनाय फिसाखौ मानो गोसोखाङाखै नोंलाय नंखाय बाखाय टेन हाउसखौ नों हिंसा जाबाय थादों ना आं जुदि एगेन्सै आं जोंनानै मावनांगौबा ना नोंसोरो हिन्जाव होनदों हिन्जावा जुदि मावनांगौबा ना हायै जेखौबो गैया मिथिबायना जोंनानै जुदि हिन्जावा मावनांगौबा जेबो हायै गैया सबसे देरसिन मिथिबायना नोंबो सानसे समाव बुजिगोन ला नों सोरखौ जानो सोरखौ लानानै जायो आंनि बिब'नि फिसायनि नै दाख्लै मास मोनथामसो जाबाय बिब'नि फिसायनाव बियो पारमिसन लाहरदोंनो आंहा हिन्जाव लानोसै होननानै आंनाव बियो पारमिसन लाहरदोंनो बियो आंहा हिन्जाव लानोसै बेबायदि होननानै बुंहरदोंनो बियो लाथों पारमिसन लाहरदोंना लाबाबो जेबो नङाना लाबानो जाबाय जेबो नङा आंनि थाखाय पारमिसन लानांलायगौआनो गैया बिहा ला बेफोरबायदि गुन्दाखा मानसिया वान्टेड मानसिखाया मानो लानो हाया लानो हागोन साबैसे मानसिखौ बेबायदि खालामना गारनो बेलाय साबैसे मानसिखौ आंनि हौवाया जास्ट गुन्दाखा आं बुङा आंनि हौवाखौ गाज्रिबाबो मोजांबाबो आंहा अननाय दं नाथाय आं बेबायदि नङा इसिग्राब आं बुजाब्लाबो इसिग्राब होनजाब्लाबो आङो सिङाव थानानै जायो रावनोबो आं फानसावा मानो होनबा फानसावबाबो गावनिसो फिसायनि मान सनमानानो हिन्जावनि मान सनमान हिन्जावनि मान सनमानानो फिसायनि मान सनमान नङा होमबा संसारखौ जों थैजासिम जाखागोन अब्ला फिसायखौ आं फाननानै मा लाब गाज्रिबाबो मोजांबाबो फिसायजों जालांखागोन फिसायखौ आं दिनै गाज्रि आखल बे हुस्रां देखायदोंब्लाबो आं फाननानै मा मोनगोन बेजोंनो जेराव जिउ गारखानांगौबा हारा गारखानांगौबा आं हौवाखौ मानो फाननो आं बेखौ जेबो सानासै आंनाव अननाय दंमोन मिथिबायना आं दा आं माने गोसोआ बोरबाय गोसो बोखांदों आंहा गाज्रिबाबो मोजांबाबो गावनि फिसायखौ अननाय दंमोन नालाय नाथाय दा हौवाया आंनि थाखाय एगेन्सै मावबाय थादोंना नैबेनो प्रमान पत्रआ मिथिबायना आंनि टेन हाउसआव बेनि जेबो जिनिस गैया बेनि जिनिस जेबो गैया आं जास्ट बेनि न'आव थानोल' मोनदों नाथाय हौवाया आंनो थाखा थाइसे दिनैसिम आंनो बे खामायना होफेरनो हायाखै आं गासैबो हा हु गारि घरा सय सम्पति आंनि दखान सखान आंनि मेलेम बाहायनानै आं सोरजिनो जास्ट गामिनि मानसि खय एकजना हिंसा सादों हिंसा मेगन नोजोर बिसिनि गामियाव दायना बायदि ओरैबायदि आलौवो हिंसा जोंना माने हिंसा जाया जानो आं 5 बोसोर 6 बोसोर संसार जानायाव बेबायदिया आंनि आखायाव फैजोब्बायब्ला आं जुदि गोसो बोरनानै आं उल्थाय एगेन्सै आं मावोब्लाना नों बायदिया फंकस होनखायो आं नों बायदिया हौवा नोंसिनि न'खरखौ आं सिलिंखार खालामनोबो हायो आंबो नोंनि एगेन्सै आंबो नोंखौ केस होनोबो हायो आंनाव दखानाव 3-4 लाखनि माल दंमोन आरो आंनि गारि 1,15,20,000 आं बायदों आरो माखासे नोंनि एकाउन्टाव थाखा सोनानै होबोनाय दंमोन आंहा मिथिबाय 60-74,000 बे थाखाया बहा थांजोबखो आरो नों आंनि फैसाखौ नों बख'यै नों थगाय लांनानै साला बैथाला लाजि रोङासै नोङो गुन्दा नोंनि एगेन्सै आं एबाराव गेलेगोन आं जुदि गोसो बोरनानै गेलेनांगौबा नों बेटा थैजासिम सारा जिबनाव मिथिबायना उदाङै ओंखारनो लुगैबाबो बेरायनो लुगैबाबो नों मोननाय नङा
मिथिबायना आं नोंनि एगेन्स्ट जानानै मावनांगौब्ला हिन्जावसो आं हिन्जावसो मावनो हायै जेबो गैया हिन्जावनि सबसे देरसिन गोहोसिन रावबो गैया बेयाव हौवा होननायानो गैया बेहाय हिन्जावा जुदि मावनांगौबा आंहा गथ' दं आंहा साननाय दं आंहा फिउचार दं नों गैया नोंहा गुन्दा नोङो साला गुन्दा रेन्दा नोङो बैथाला साला साबैसे हिन्जावनि सिफा जनो नोंलाय बैथाला लाजिरोङै नों आंनि एगेन्स्टै गेलेदों आं जुदि जोंनांगौब्लाना नोंसिनि न'आव मा दं खिन्थु आं एबाराव गाबोनथ' दंना 6 तारिखआव जाय जाय नुहैदों आं जोंनानै आं रावखौबो बुङाखै आंनि बाजै आंनि बिमा आंनि बिहाव आं रावखौबो बाय बाहागि जाथि बंस'खौ आं बुङाखै आं गाज्रिबाबो मोजांबाबो आंनि फिसायखौसो आं बुंदों रावहाबो बेहाय दुखु मोननांगौ मोना गैया सरि गाज्रि मोननांगौ गैया आं जास्ट माने गोसो बोरदों आं दुखु मोनदों मानो होनबा बेहा टेन्ट हाउसआवबो बेहा जेबो गैखाया हायाबो बियो आंनि सोरजिना गारबोनाय बिगायावनो दिनै माइ मोनजायो गारिखौबो फानना मोनजाबाय अमा दाउ रोगाना मोनजोब्बाय मालायनाव थाखा फैसा होबोनाय मोनजाजोब्बायना बे आरो मा नांबावगौ बेनो मा नांबावगौ अब्ला मानसिनि देहा सोलेरखौबो बे फाननानै जासिगौमोन दा जों थाहैनायमोनब्ला बिमाखौबो फिसाखौबो बे फाननानै जासिगौमोन नामा आंनि गासैबो जिनिसखौ बियो फानै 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 संख्ल' संख्ल' दम होयै होयै बख'नानै जाजोब्बाय अमा दाउ लांनानै जाजोब्बाय आरो दिनै आंनि जास्ट टेन्ट हाउस मोनसेल'सै फिसानि लाइफखौ नायासै बे फिसाया मा मावनानै जागोन फिसानि लाइफखौ नायासै बे आंखौ नायासै बेयो आंखौथ' अना फिसाखौथ' अननांगौमोन ना बियो फिसाखौ जोनोम होबाय गावनि थैजों दिनै बियो दिनै मा खालामखो मा बिखा बियो जुदि आं बेबायदि गाज्रि आखुनि मानसिब्ला मा रायजोआवनो बबाव फिसा बबाव मा हाय हौवा होननानै हौवाजों खारफाला बायसिगौमोन बा माबा मोनसे बरनाम लासिगौमोन आं मिथिबायना बे आं बाराबो बुंनो सानला आं माने खामानिबो दंना आं बिराद दुखु मोनदों आं बिखा गावदों मानो होनबा आं दा खस्थ' खालामो आंनि बिखानि थैखौ दै खालामनानै आं फिसाखौ फोरोंगासिनो दङ माने मा बुंनो आरो नों जे मावनांगौ माव जुदि आङो गोसो बोरबाय एबाराव आं नोंनि सायाव एसेबो अननाय गैला आरो आं दासिमबो नोंखौ हौवाखौ दं होननानै आं सानोमोन नाथाय आं दिनै आं बुजिबाय जास्ट आं नोंनि हिन्जाव नंमारला बेनि थाखाय नोङो आंनि थाखाय एगेन्सै बिराद मावनो हाबाय बेनि थाखाय दिनै आंबो बुंबाय साराफोरा नोंबो आंनि हौवा नंला दिनैनिफ्राय आंनि हौवाया थैबाय आंहा हौवा गैथायला आं आंनि फिसाखौ आं बिखानि थैखौ दै खालामनानै आं मारै खालामना फोथांनो हायो बोरै खालामनानै फिसाखौ मोजां खालामनो हायो बे आंनि दायथ'सै नोङो बाहाय जेबो कमप्लेननि सारा नों जे मावदो आरो जुदि आंबो नोंनि एगेन्सै आं मावनोबो लाखासिगोन आरोखि आंनि सिगां माने बुंलाबो आं गासैखौबो आखाइ खबजबना खुलुमो गासैबो जायफ्रा नुहैदों मालाबाबो माने गाज्रि मोननो नाङा आं रावखौबो बुङाखै आरो बाजै नोंसोरबो गथ'नि बिमा जाबाय बुजिनो सोलों नाजा आं दिनै हारसिङै गथ' सासे फोरोंनांगौ जाहोनांगौआ गोरलै नङा नोंसोरबो गथ'नि बिमा बिफा जाबाय एसे बुजिनो नाजा आंबो जास्ट उन्दैयानो जा गथ'नि बिमा जाबाय जेला आंहाबो अननाय माया दं आंहाबो बिखा दं एसे बुजिनो नाजा आंखौबो सान्थि मोजोन संसार जानो हो आंनि एगेन्सै बेबायदि दा मावबाय था आंनिफ्राय नोंसोर जे लांखानांगौ लांखाजोब्बाय जे लाखिनांगौ लाखिजोबखाबाय दिनै इमान आं हौवाखौ नांगौ होननानै 4 बार 5 बार मिटिं खालामबाय दिनै नोंसोर होखाथारलाबा गोसो गैखाथारलाबा जाबाय दे आंखौ सान्थियै आंखौ सिरियै संसारखौ जानो हो आंनि एगेन्सै बेबायदि उल्थां फाल्थां दा गेलेबाय था आं बिराद मा बुंगोन आरो आं बिराद दुखु आं दा नोंसिनि एगेन्सै आं मावगोन नाथाय आं मालाबाबो बेबायदि नोंसोरखौ बेबायदि आरोबाव मावबावगोन सिगाङाव जा मिटिं जाबाय नोंसिनि बेबायदि जानायावसो आंबो केसखौ होनो गोनां जादों नोंसिनि एगेन्स्ट जानो गोनां जादों आरो दा दिनै नोंसोर आवलायबावदों नोंसिनि आरो आं डाबल
आं नोंसिनि एगेन्स्ट जासिगोन नोंसोरबो बुजिनो नाजा बे आं बारा गोलाव बुंनोबो सानला आं दा खामानियाव थांनो ओंखारबाय आं दोनथ'नोसै होमबा गासैबो दुखु मोनबाय आरोना गावनि फिसाखौ इसिग्राब माने खस्थ'यै जोनोम होनानै मालायनि आखायाव गारनानै फैनांगौमोनब्ला आङो मा खालामना जागौमोन बिसोर आंनि फिसाखौ बिसोर दिनैहाय आंनि फिसाखौ अननाय दंमोनब्ला फार्स्टनिफ्रायनो आं सिनायगौमोन मिथिबायना गुदिनिफ्रायनो रोदानिफ्रायनो आं दासिमबो नुबोआखै बिसोरखौ सिनायाखै माबायदि अनो आंनि फिसाखौ माबायदि जाहोयो माबायदि लोंहोयो माबायदि होयो अननायखौथ' सिनायोना अननायजों लोगोसेथ' खोथाजोंल' अननाय होबा जायाना अननाय होनायखौथ' बुजियोना आं माने दुखुजों आङो इमान मोजां बुंनोबो हाला आं बेखिनियाव दोनथ'नोसै गाज्रि दामोन जेराव बयबो नायलांबानो जाबाय गोसो गोथार आंनि भिडिअखौ जोबजासिम आं बेखिनियावनो दोननोसै आंनि हौवाया बुजि दा बुजि आंहा गथ' फिसा सासे दं बिराद अन्थाव बाथाव आं जिउ जोबबाबो आंनि फिसाखौ आं गोदाव सोराव आनि थानि खालामनो हानाय नङा आंनि जानायखौ आं दोनथ'नानैब्लाबो आं आंनि फिसाखौ आं मोजां खालामगोन आं मालायनाव रुवाथि थानानैब्लाबो मालायनि जाखोना थोरसि लथा हटेलफ्राव मावनानै जानांगौबा आं आंनि फिसाखौ आं मोजां खालामगोन आं मालाबाबो आंनि फिसाखौ बेबायदि दुखु होआ बेबायदि आं गथ'खौ अभाब खालामा गथ'नि बिनाय फरायनाय लिरनायाव आरो नों बुजिनो रोङा नों सानसे बुजिगोन नोंबो गथ'नि बिफा जाबाय पंकज नोंबो बुजि बाजैमोन आदामोन नोंसोरबो बुजि